खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआ बे समाव मोनसे दुखुनांथाव जाथायखौ लानानै खौरां फोसावनो आखायाव लादों। थांनाय 16 एप्रिल खालाराव बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर जिल्लानि सिमायाव जानाय 2 नं बिक्रमपुर गामिनि लाइमोन बैसागो मोसाग्राफोरा हरखाब जाब्रबथाय जानायनि सोमोन्दै नोंथांमोननो गुबै खौरांखौ होनो सानदों। बे जाथायनि सोमोन्दै खौरां लानो थांनायाव जोंनि लखिमपुर जिल्लानि प्राइम 24 हेडलाइन्सनि खौरांगिरिफोरा जोंनिसिम गुबै जाथायनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायदों। बे जाथाया लखिमपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि सिमायाव जादोंमोन। बे जाथाया लखिमपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि सिमानि सिङाव थानाय 2 नं बिक्रमपुर गामिनि बैसागो मोसाखावरि लाइमोन हान्जाया जेब्ला लखिमपुर जिल्लानि 1 नं बिक्रमपुर गामियाव बैसागो मोसानो फैदोंमोन आरो जेब्ला मोसाखांनानै न' फारसे गिदिंलांफिनदोंमोन, बे समावनो हरखाबै 2 नं सेसा दैमानि गंनै दालांनि गेजेराव ट्रेक्टरा बेलथायदोंमोन आरो जायगायावनो सानै बर' लाइमोना जिउ गोमायो। बे जिउ गोमानाय सानै लाइमोननि मुङा फारियै धोनिराम बसुमतारीनि फिसाज्ला हुंखा बसुमतारी आरो मधुराम नार्जारीनि फिसाज्ला कनकलाल नार्जारी। बे दुखुनांथाव जाथायजों ट्रेक्टराव गाखोनाय सा 42 लाइमोनफोरा गोबां गाज्रियै जखम जादों होननानै जोंनिसिम खौरां फैदों। बेनि गेजेरावनो गोब्राबसिनै जोखोम जानाय लाइमोनफोरा फारियै मोगथां बसुमतारी आरो अनसाय ब्रह्म आरो दा बे जखम जानाय लाइमोनफोरखौ तेजपुर, गुवाहाटी आरो केथलिक देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो होननानै खौरां मोननाय जादों। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों लखिमपुरनिफ्राय सुशान्त मोसाहारि। लखिमपुरनि रिपर्ट प्राइम 24 हेडलाइन्स। बे जेसेबांखि जाया गावनि गोरोन्थिखौ बेबायदि सालायनांगोन आरो बे बुजिनांगोन। बे दाख्लै सालायखानाय मानसिया होख्रामजोब्बाय, माखासेयाबो ससेयावनो बारजोब्बाय। बिनि फिसाला दुर्गानि फिसाला सानै जेन्डारनि फिसाला बारजुमनानै बाव बेलथायनानै ड्राइभारखौ सोबाफैगासिनो मोनसिया जों लाखिदोंमोन माने सालायदोंमोन। ओमफ्राय दा उल्था रिपर्ट होदों बियो मोसौखौ एरायदों होननानै। एत्त' बुरजा मानसिखौ लानानैथ' मोसौखौ एरायदों ना, मोसौखौ नांगौ सफैलांनो मोसौ मासेल'सो थांगोन बेयाव। आदामोना अबेनिफ्राय? बगिनुदि डिस्ट्रिक्टनि। आदा बे बगिनुदि